खुलुमबाय आंनि MN फेमिलि इउटुब चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो। नै दानिया दुब्लियाव थांनोसैलाय। दुब्लियावबो खासिया जावैनायाबो माबा एम्फौ जालायबायलै लोगोफोर। बेखौनो मुलि सारनो लायदां। नै मुलि सारनो नागिरदां। मुलिबो सारनांगौ, आलिबो दाननांगौ, आलिबो खोनांगौ। दै बारा जानायखायसो एम्फौ जाखोना माखो नायलांबाय थादो। नै लोगोफोर मैया हालेवबाय, नै गासिबो गोमोन जाजोब्बाय ना, गोमोन नुजोब्बाय। खासिया एम्फौ जालायबायलै नै लोगोफोर, बेलाय एम्फौ जालाजोबदों। बेखौनो मुलि सारनो फैदोंमोन आं। मुलि सारनो लाबोनायाबो द्रामखौनो बिखुङाव बाफ्लांना एम्फौ सुमुखौ बाफानानै नै खोमायावसो सना गानगुलायनांबाय। हांगोमोर जाजोबबोबाय। ओरैबायदि दिगदारना देग्लाय एम्फौ सुमुआबो बिराद जादों। सना गानलायनांबायसो। बे खासियावनो मुलि सारनांगौ लोगोफोर। बेखिनियानो। नै मैया एवबाय, आलि दाननांगौ, आलि बान्दायनांगौ। बे एवनाया ओरैहाय नैबे गासिबो एवनाया सारनोसै लोगोफोर। नै मुलि द्राम बानां, बेलाय मुलियानो लगायखाबाय। बेलाय नै मुलिया लगायखाबाय। सारनोसै, सारखांनानै आलि दानलाबायहैनोसै। दैयानो हाबाखै हनै माथो। माबोरै जाखो मैया दै सोना गालांनाया। लोगोफोर जोबनोसै, बेयावनो सारजोबनांगौ। नै बेयावनो नै एम्फौ जादों। बेलाय एम्फौ जालाजोबदों। सोमखांहांबायमोन, मा जानोसै। दुब्लियावबो एम्फौ जायो, न'आवबो बायदिसिना गायबा एम्फौ जायो। नै जाजोब्बाय। नै बेथ' लामदब्र'। नै बिदिनो लोगोफोर आलिसो दानफैदों आङो सान्दुं थिखा थिखि। हालुवानि फिसाया जिरायनानैबो मोनजाया जाहैबाय। दिनै सान्दुं गोसाबाबो आलि दानफैबाय। गाबोन समफोरनिफ्राय आरो खामानियाव थांनांगौलाय। दुब्लियावल'बो गेलेनो हायालै लोगोफोर। बेखौबा बेखौ मावनांगौ जायो। नायलांबाय थादो आलि दाननायखौ। मेङोलै माथो गरमाव। सान्दुं दुंबाबो जारला, अखा हाबाबो जारला। हालुवानि फिसानो ट्रेक्टरजों एवनाय, खनाखौ जावगाराबाबो जाया। मेंलायबाय, जिरायनोसैलाय। आयदै सान्दुं गोसा, जिराय मावाबाबो जाया। सायाबोथ' गैखाया। जिरायनोसै लोगोफोर। जिरायनायजों लोगोसे थांखु नानानै जाखानोसै। हौवाफोरना थांखु जानायानो नेमखाना, हालुवाफोरना। नाथायबा थांखु जानायाव 1 घन्टा बेसेबांबा टाइम थाङोनोलै लोगोफोर। नंगौना नङाथाय? थांखु जाग्राफोरना टाइमा लस जायोनो। 1 घन्टा बेसेबां होनदोंमोनथाय? बे टाइम लस जायो जाहैदों।
जाथोंलै जाबा बरिया सोरखौलाय बादा होनो हादों। थांखु जानाय मानि जिरायनो मोननाय। हाजिरा मावबाबो नों थांखु जायाबा उफाय गैखाया। थांखु जानाय मानि जिरायनो मोननाय ना माब्रै लोगोफोर? थांखु जानोसै दसे जिरायनोसै ओमफ्राय दानला दानलि दाननोसैलाय। आरायथायावनो थांनांगौ आरो उन्दैफोरखौबो लायनांगौना सापागुरियाव। मेंब्राङैनो थांगोन लोगोफोर। सापागुरियाव जेबो नङालै, दुब्लिनिफ्राय मेंब्राङैनो दांलांगोन। बे आलि दाननाय आलि खोनायानोसै सुरुआ लोगोफोर एबारनिफ्राय। टाइम मोनबानो आलि खोनाय आलि दाननाय गायखांजासे रेस्ट गैलालाय बे जाम्बाया। मावलाबाय था गायखांबासो सुख। थांसै दाना लोगोफोर, नै 2:13 जाबाय, ओंखारलांसै। आरो भिडिअखौ नायनानै सोरबा मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालामना हो। माबाफोर सोंहरनो गोसोबा कमेन्ट खालामना हो, कमेन्ट खालामहर। आरो भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे आंनि मावनाय दांनायनि भिडिअ होनाया हाबहैग्रोनाय बायदि। नायलांबाय थादो। आरो बावदोंसो मोनसे, मैयादि आङो बेलासियाव ना सानायनि भिडिअ आपडेट होदोंमोन। नाखौ मोनोब्ला होनो होन्दोंमोन ना लोगोफोर। नाखौ मोनाखै, गैया, ओंखायनो होनाय जायाखै। दैयानो रानाखैमोन। दाहायसो दै रानोबा माबायदि मोनो। मोनोबाथ' आपडेट होगोन, मोनोबाथ' नुगोन नोंसोरबो लोगोफोर। दा नै ओंखारलांसै, दुब्लिनिफ्राय ओंखारबाय, थांनोसै। ओंखामबो उखैबाय, दैबो गांबाय, गरमाबो थानो हाला, दैयाबो गानो हाया, नै गुदुंथार। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर। गाबोनफोर माबाफोर मावनाय दांनाय माबाफोर जानाय जायोब्ला आपडेट होबावगोन। गाबोनफोर लोगो मोनगोन लोगोफोर। बेखिनियानोसै दिनैनि भिडिअआ। गोजोन्थों।